खुंगा नैजिनैथि बोसोरसालिया जथुमा उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आरो फोसाव आफादनि बानजाय आफादनि मावखुलि बेखेवदों। फैगौ 2023 इं मायथाइनि 6 आरो 8 जानुवारि खालारखालि उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आरो फोसाव आफादनि खुंगा नैजिनैथि बोसोरसालिया जथुमाया खुंफुंजागोन। बेनिनो साखाफारा खालामनाया सोलिगासिनो दङ आरो बेनि थाखाय बानजाय आफादनि मावखुलिखौ दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गेरुवा बाजाराव बेखेवनाय जादों। लोगोसे बानजाय आफादनि हाबा मावनायखौ दिनैनिफ्राय जागायसिगोन होननानै फोरमायदों। मख'जाथावदि बानजाय आफादनि मावखुलिखौ आफादगिरि हिसाबै बेखेवनानै होयो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत स्वर्गियारिया। हाबाफारियावनो बाहागो लाबावो उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आरो फोसाव आफादनि मावथि आरो बानजाय आफादनि सोद्रोमाफोरा। खुलुमबाय। दिनै मोनसे गोथार थांखि लानानै गोथार मोनसे हाबाफारि जों मावफुंनाय जादों। उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम कनफारेन्स जोंहा जोंनि नैबे रौता ओनसोलनि गेरुवायाव जानुवारि दाननि 6, 7, 8 बे बिथांखियाव कनफारेन्सखौ खुंनो थाखाय थाम-थिम खालामनाय जादों आरो बिनिनो दिनै आरसि कमिटिनि मोनसे अफिस दिनै बेखेवनाय जादों आरो जोङो दिनैनिफ्राय नैबे रौता कन्स्टिटिउन्सिनि सिङाव थानाय गेरुवायाव जानो गोनां उदालगुरि जिल्लानि ब्रह्म धोरोमनि जि मोनसे कनफारेन्स बिनि हाबाखौ दिनैनिफ्राय जागायजेनसिगोन आरो आसा खालामदों रायजो राजाफोरनि हेफाजाब आरो मदद मोनगोन आरो बे कनफारेन्सखौ जोङो मोजाङै गाजा गोमजायै खुंफुंनानै आलासिफोरखौ सिबिनो थाखाय थाम-थिम खालामदों। जोंजों लोगोसे नैबे ओनसोलनि बयबो ब्रह्म धोरोम सिबियारिजों लोगोसे गुबुन गुबुन धोरोमनि सुबुंफोराबो बाहागो लादों आरो गुबुन गुबुन धोरोमारि रायजो राजाफोराबो बेयाव हेफाजाब आरो मदद होगोन जों आसा खालामदों आरो बेखौ उदालगुरि जिल्लानिफ्राय आरो गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनो हानाय सिबियारि रायजो राजा बिथांमोनखौ जाहाथे जोङो मोजाङै मोजां बिथांमोनखौ सिबिनानै बिथांमोनखौ जों अनसायनाय आरो बिथांमोननिफ्राय जोङो बोर मोनगोन बेखौ हास्थायदों। जों आसा खालामदों बे कनफारेन्सआ मोजाङै मोजां जाफुंगोन आरो जोबनायाव आं बेखौनो रायजो राजाफोरनिफ्राय गुरै खावलायदों बयबो रायजो राजा जाहाथे बे कनफारेन्सआव बाहागो लागोन, हेफाजाब होगोन आरो मदद होगोन थाबाय आरो लोगोसे दुलाराय जोंनि ब्रह्म सिबियारि बा गुबुन गुबुन धोरोम सिबियारि मानगोनां रायजो राजाफोरनिसिम गिबियाव खुलुमगोनाय जासिहरनाय थाबाय। दा बेखिनियाव दिनैनि जाखिनि हाबाफारि जोंहा 22थि उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम कमिटिनि मोनसे कमिटि आरो प्रसार संसद आरो 20थि एनुवेल कनफारेन्स उदालगुरि डिस्ट्रिक्ट ब्रह्म धोरोम वुमेन एन्ड इयुथ फराम बिनि मोनसे जोंहा नैबे जानुवारिनि 6, 7, 8 बे सानथामनि हाबाफारि लानानै जोंहा खुंनो नैबे गिरुवा दख'रा बेवहाय जों खुंनो थाम-थिम खालामनाय जादों। दा बेखिनियाव बै खुंथायखौ जों सामलायलांनो थाखाय मोनसे बानजाय आफादनिफ्राय दिनै अफिस खुलिदों। बेवहाय जोंनिनो नैबे दालाय बानजाय आफादनिनो मानगोनां गाहाय आफादगिरि मावफुं सोद्रोमा बिटिआरनि इएम डक्टर नीलुत स्वर्गियारि बिथाङा बेखेवनानै थांबाय। दा बेखिनियाव फिरफिला बिर होखांनानै जोंहा जोंनि नैबे बानजाय आफादनि मावखुलि बेखौ बेखेवनानै थांनायनि थाखाय गिबियावनो बिथांनिसिम साबायखर बावनाय थाबाय। दा बेवहाय जोङो बेखौनो फोरमायनो सानदोंदि दिनैनि जाखिनि अफिस खुलिनाय दिनैनिफ्राय जोङो नैबे फैगौ जानुवारिनि 6, 7, 8 बे ब्रह्म धोरोम एनुवेल कनफारेन्स बेखौ जोङो थाम-थिम लाहार फाहार खालामनाय जाबाय जे दिनैनिफ्राय जोङो बे अफिसाव जनानै जिखुनु जों बे हाबाफारिखौ गोग्गोमै जाफुंसार होनो थाखाय जोङो बेवहाय खामानि मावनाय जासिगोन। दा बेवहाय आं बेखौनो खावलायनो सानदोंदि जोंनि ओनसोलनि गासैबो ब्रह्म धोरोम सिबियारिजों लोगोसे गुबुन गुबुन धोरोमारि बिथांमोनाबो जोंजों हेफाजाब होदों जाहाथे जोंनि बे गिरुवा हालामनि रायजो राजाफ्रा जाहाथे बै फैगौ 6, 7, 8 बेवहाय जोंहा ब्रह्म धोरोम जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट बिनि जाखिनि जों खुंनो लानाय
बेखौ बिथांमोनाबो जाहाथे जोंखौ खोथा होनाय बायदि जोंखौ हेफाजाब होनानै बेखौ जों गोग्गोमै खुंलायनायनि जोंखौ थांखि होदों। जोंजों लोगोसे लेङाइ आफादगिरि हिसाबै आगुनिनो चेयारमेन गिरुवा VCDCनि मानगोनां जोंहा फादाराम बर' बिथांमोनाबो दङ जोंजों लोगोसे लेङाइ आफादगिरि हिसाबै। बिथांमोनखौ लानानै जों गासैखौबो जोङो जोंनि नैबे गिरुवा हालामाव जाखिनि जोङो गाजा गोमजायै जोङो एनुवेल कनफारेन्स बेखौ जोङो जाखिनि खुंनाय लादों। बेजों लोगोसे आङो मानगोनां रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायनो सानोदि फैगौ जाखिनि जोंनि बोसोरारि खुंथाय बेवहाय जोंनि ब्रह्म धोरोम सिबियारि मानगोनां आइ आफामोनखौ गुरै खावलायदों जे फैगौ नैबे कनफारेन्सखौ जाफुंसार होनो थाखाय लैहोर जोङो 6 थारिखनिफ्रायनो फैनानै जोंखौ हेफाजाब होफैगोन आरो मदद होफैगोन। दा बेवहाय बयबो नुजाथिफैनानै जाहाथे जोंनि बै खुंथाया गोग्गोमै जोङो खुंफुंलांनो हागोन बेखिनिखौ आं आर'ज खालामनाय थाबाय। आरो लोगोसे नोंथांमोननि बै हाबाफारियाव फैनानै लैहोर फैनानै जोंखौ हाबाफारियाव हेफाजाब होफैनायनि उनाव जों जाहाथे नोंथांमोननिफ्राय जोङो जों बोर मोनगोन आरो बंग'साया जोंनिसिम बोर सारस्रिनाय थागोन आरो बे हाबाफारियाव जाहाथे जोङो मोजाङै बारगोलांगोन बेखिनिखौ आं आसा खालामनाय थाबाय। दा आङो जोबनायाव बेखौनो फोरमायनो सानदोंदि जोंनि जाखिनि बानजाय आफादनि गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरिफोर जेरै दालाय आफादफोर दङ जोंहा बै दालाय आफादफोरखौ गासैबो बिबानगिरिफ्रा मिथियो। दा बेवहाय दालाय आफादफोरा बयबो नैबे खुंफुंसालि बिसिम फैनानै गाव गावनि हाबाफारिखौ हेफाजाब होफैनानै बा गाव गावनि हाबाफारियाव आखाइ होनानै बे हाबाफारिखौ मावफुंसार होलांगोन बेखिनिखौ आङो जोंनि बानजाय आफादनिफ्राय दालाय आफादगिरिनि गासै बिबानगिरि बिथांमोनखौ आङो गुरै खावलायनाय थाबाय। लोगोसे दिनैनि जाखिनि जोंनि बानजाय आफादनि मावखुलि बेखेवनाय बिथांनिसिम फिन आरोबाव डक्टर निलु स्वर्गियारि सार जोंनिनो नैबे एनुवेल कनफारेन्स बिनि गाहाय आफादगिरि बिथांनिसिम आं रोजा साबायखर बावनानै दिनैनिफ्राय जाखिनि जोंनि खामानि मावनो लानाय बेखिनि हाबाफारिखौ बुंफुंनानै एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। क'क्राझार नोगोर मावसारि आफादनि सिङाव थानाय रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनांथार फोसावथाय। क'क्राझार नोगोर मावसारि आफादाव प्रपार्टि एबा हल्डिं टेक्सनि सेल्फ एसेसमेन्ट आरो रि-एसेसमेन्ट खामानिया सोलिगासिनो।